guys, welcome to food blog. So जों हांसो बेदर जानो थांगासिनो. हांसोखौथ' लोगोखौ हमना दोनदोंमोन, दा रेडि खालामना दोनाखैयो, नायहैलायनोसै. आयौ नै सुवारा हांसोखौ हमाराखै होनबाबो दाबो बोरै जागोन बिदिबालाय मा खालामजागोन. फाइनालि जोंफोर हांसोखौ हमनो हाबाय. दाना जोंफोर हांसोखौ जागासिनो लांनानै गांफोर फुहैनोसै. फुबायानो माथो दे मोजाङै फुदै, मोजाङै फु, दोंसेबो थाहोनाङा. पार खालामगासिनो. बनाथ' बारा गोथां नङा खोमा. नांबायानो. दाना बिजानु खारनाय बायसा बेदरखौ इसे अराव सावफ्रामबाय. भाइरास खारो होनलै, कर'नानि बोथोर ना. बेदरखौ गोदानो स्टार्ट खालामसै. एसे इन्टारभिउ लानांगोन बिसोरखौ बेदर गोदानो. जोंना बेदर गोदाग्राया नाय सार बोरै बेदरा गोदानो. बिराद हिबिखा. हिबिना? ताजा माल ना. आदसा. गोदानो बिराद हिट जादों जानायालाय. बिथाङा हांसो बेदरखौ खैबारसो मोनजाखो लाइफआव? जोनोम जाजेननायनिफ्राय माने हिसाब लाजायानो आरो लाजाया माने. अयथासार जाबोबाय माने. न'आवनो फार्म बागान दं नालाय. गोसोबानो देनाय जानाय. माने बिथांला माने हांसोनि फार्म दं? आदसा. होमबाथ' बिथाङा गोसोबानो जायो, बुथारो? जायो। ओंखायनो गोदानबो बिराद एक्सपिरियेन्स दङ. होमबाथ' बिथाङा हांसोखौ संनोबो रोंखागौ? आदसा. नाथाय आं सङा दिनै. मानो? संग्रा दंखायोना इनो. संग्रा दंखायोना? आदसा. आरो सासे नै जोंफोरना बेदर सावगासिनो नै. आदसा बिथां, बेदरखौ खै बोसोरसो सावनो इदि जाखो? आङो मथा मथि आथिं आखाइ रानायनिफ्रायनो होनजायो. आदसा. एकदमबारे आफाया जौ फाग्ला नालाय. जौजों लोंनो, सेरेबजों लोंनो. एकदमबारे उन्दैनिफ्रायनो औवानि साथा आथिं दानहोलाय, माबा बननि दानहोलाय. थुयै अराव हांनानै होनांगौ माने गावनो. होमबाथ' बिथाङा एवनायनिख्रुइ सावनायखौ बांसिन गोथावसिन मोनजायो? आङो सावनायखौ गोथाव मोनजायो होननाया, मानो होनबा आफाया आंनो एसे एनैल' होयोमोन सावनायखौ. सावनायखौ बारा मोनजाफेराखैनो होनजायो. आइ संनायमोनखौ मोनजायो, बांसिन मोनजायो. ओंखायनो संनाया गोथावसिन होनजायो आरो आंनि थाखाय. होमबा नोंथाङा एसे एक्सपिरियेन्स दं हांसो सावनायाव? हांनायनि दं, खिन्थु मोनजानायाव बहुद खम. दाथ' अरानो गैया? मालायनि सावनाल' होनांगौ. अरानो गैया? अरखौ आं न'आव हांग्राखाय बिदि हाग्राफोराव अरफोरखौ मोजां नांफैनाय मोनालै. आदसा. दा अरखौ देदो, लगायदो, इयावबो एसे ट्राइ खालामदो. आदसा जागोन दे, होमबा नों भिडिअखौ दसे दोनथ'दो. आदसा दे, होमबा बिथांनिसिम दा दसे उनाव इन्टारभिउ लाबावगोन आं. बिथांनिसिम फैबावनोसै. बेदरखौ बेसेसो गोबावजों गोदाखांगोन बायसा? आंनाथ' बारा टाइम नाङा, आंहा ओरैनो प्रेक्टिकेलि एक्सपिरियेन्स दंखायो उन्दैनिफ्रायनो. स' ओरैनो मेक्सिमाम आंनो 15 मिनिटखौ हो. 15 मिनिट? दे, होमबा 15 मिनिटनि उनाव बिथांनि गोदानायाव जोंफोर फैफिनबावगासिनो. आदसा. दे. आदसा लोगोफोर, नै बे जाबाय जोंफोरनि लबर बागान. बेयाव मेरला मोसौ गांसो जानो फैयो. मेरला आरोना, सानख'लायनो हायि. ओइ माथो बोरमाबो दं? बोरमा फैयोहाय गांसो जानो.
स' नोंथां 15 मिनिट जाबायमोन जाबायमोन अ जायाखै दाबो जाबाय गैला जाबायना औ बेनो हामारोलै हायोब्रा 15 मिनिटाव एक्सपिरियेन्स दंखानो होनखाबायना आङो 15 मिनिट लाबावखोसो 14 मिनिट 45 मिनिट आदसा आरखौ नायलाय हेहे स' दा जोंना हांसो बेदरा गोदाखांबाय दा बेखौ मा खालामगोन जोंफोर संगोन बेखौ मा होनो सार बेखौथ' ओरैनो आफाया आंखौ उन्दैयाव फोरोंदों जेनेबा गुथि होनना बुङो जाहैबाय ओमफ्राय बेयाव सिङाव माने आदार थायो दै बेखौ हानानै जेनेबा बेखौ जिरनांगौ थाखोसे बिगुर थायो आरो ना नै ओरैहाय स' आं देखायनो सानदों नायनो हागोन बिथांमोनाबो ओरै बोखारबाय आरो ना ओमफ्राय नै बुस्थुआ माने जेसेबां आदार जायोना हांसोफ्रा माने बेयाव जमा हजम खालामग्रा होनना बुङो बेखौ नाग्लियो आरो ना गुन्द्रि गुन्द्रि खालामफैजोबनानै जमा थायो सार बे बेसादा हांसोनावल' थायो नामा औ मानो होनबा बे बुस्थुआ हांसोनावल' मोननाय जायो बेलेग बाखि बुस्थुआव मोननो थाङा आरो ना बेखौ माने ओमफ्राय नैखौ ओरै जिरनांगौ बेखौ जिरनांगौ आरो ना ओमफ्राय ओरै जिरबाय बेखौ गोरादे एसे ओरै जिरो आराम ओइनै माबायाव गोराना गोरा एसे बेखौ ओरै जिरबाय सबसे गोथाव दै खिन्थु इयो जानो बेदरनि मादाव सबसे गोथाव माने बेखौ मोनदोंबाथाय आं बेलेग बेदरखौनो जाया बायदि रखम आरो ना होमबा नोंथाङा दिनै इफोरखौ जाला बेफोरखौ जालायला आं नै इखौल' जासिगोन बिदि आरो ना नै एसे जिरनायाव माबा इयो बिगुरा एबाखौ गारनांगौ ना बुस्थुआ गोरा बेखौ ओरैहायबो हायो बरिया होमबा बेखौ जायो आरो ना औ जायो बेखौ होमबा आदसा नोंथां मा खालामदों आलु आदर आलुखौ मा खालामनो सानदों नोंथाङा बेदराव होनोसै बेदराव दे सारायखौ सुखाबायना नोंथां आलुजों सुखानोसै आदसा आलु सुनाय जासिगोन ओमफ्राय बिथाङा नै हांसोनि खर'खौ मा खालामनो सानदों बेखौथ' जोंहा गोदोनिफ्रायनो सासे लोगो हिसाबै माने मेलेमजिबि हांसोनि खर' जाग्रा हिसाबै दंखायो सासे बेखौ बिथाङा माने हांगोन जाहैबाय थारमाने गथायना आरो हांनानै जेनेबा गाव जागोन जाहैबाय बिदि आरो बुस्थुआ ओंखायनो आं एक्सुवेलि बेखौ गोदालायासै बिदि थारमाने नै बेखौ जिरनायाव बहुद गोरालै खिन्थु जानायाव बयद' गोथाव दैयो माने रुवाथिफोरा जोबाबो सिखारनो बालायो आदसा एबार साराया दुंखावजोब्बाय थाव होलायनोसै उनाव बेदरखौ एवलांबाय थानोसै हाबाय दे बरिया Halo? Deh. Halo, sampurang लगायनानै हाबायना सरि हायाखै एवबाय दसे दोननानै माने बेदरखौ होनाय जासिगोन आदसा बेदरा बोरो नुवाखै माथो अरा नाय बिराद साफा नांदो आलुबो दं आलुखौ होनोसै एबार
नै दा जों एसे एरनानै कालारखौ होनोसै माने हालदैखौ हालदै बेदरा स्टाइल जानायनि बेनि उनाव दसे खोबना होनानै दै होनानै फोमोननोसै आरो ना बेनि उनाव नायदो बेदरखौ माबायदि जादों खोबनाय जासिगोन wah माइया सिरा पाउडार जायफोर माखाखौ होजोबसिगोन जोंबो दा मीट मस्ला गरम मस्ला बरिया नुबायलै माथो जानो लुगैया इखौ दानिया मस्ला होनसै ना मस्ला गरम मस्ला बियो आरो मीट मस्ला होनसै मस्ला जायाखै नोंथांना बेदरा दाबो सावनाया दानिया काश्मीरी मायो मिर्ची पाउडार सेकेन्ड होनाय जीरा पाउडार जिरा पाउडार मीट मस्ला एसे होना दानिया एरना होनसै ना गोथावलै दसे खोबना होनसै दे लागावनोसै दे एबार बेदरा मानसिया टेस्ट जादों नायनोसै मानसिया सार बेदरा सुपार खाना आराम जाखायो बिथाङा जानानै बिराद गोथाव मोनजादोंनो बेदरखौ अके